बे समाव रिलाइभ निउस 24 हेडलाइनसिम आरो राइजिं बड'लेण्ड निउस रादाबगिरि नोंथांमोननिसिम गगामुदख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे समाव मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। जोङो दिनैहाय जयरामपुर पन्चायतनि सिङाव थानाय गासै 7टा बर' गामिनिफ्राय आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे गासै रायजोफोरखौ जोङो समाज सांग्रांथि मेलाव हांख्रायहरनानै दिनैहाय सावरायनाय मेल लानाय जादों। बेवहाय जिल्ला आफादनिफ्रायबो बाहागो लादों आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय बाहागो लादों। बेवहाय जोङो समाज सांग्रांथि मेलाव बेखायनो लादों जे जोंनि लाइमोनफोरा माखासे लाइमोनफोरा जोंना गाज्रि लामाजों थांनायखौ जों नुदों। दा बेवहायनो जोंनि बिमा बिफा दिथागिरिफोरा बोरैहाय बे गाज्रि लामाजों थांनाय लाइमोनफोरखौ जों बोरैहाय होबथानो हायो बा जोंनि समाजखौ बोरैहाय जों सांग्रां खालामनो हायो बेखौ दिथा खालामनानै बेखौ नोजोर होनानै जोंनि जि समाजखान्थि नेमखान्थि बेफोरखौ एसे गोख्रों लानांगौनि थाखाय जोङो गगामुदख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैहाय जोङो बे सावरायमेलखौ लादों। बे सावरायमेलाव दिनैहाय गासै जोंनि बर' गामिया बेवहाय बाहागो लादों। बे बाहागो लानायनिफ्राय जोङो सावरायनानै मोनदोंदि जे जोङो माखासे लाइमोनफ्रा ड्राग्स जुवा भां निसा जानानै माखासे लाइमोनफ्रा गोग्लैसोनानै दं बा बे लामाजों थांदों। दा बेखौ जोङो हमथानो थाखाय माखासे जोङो गामिनि नियम खान्थिफोरखौ गोरा खालामनांगौनि थाखाय जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गगामुदख'रा एबसुआ दिनैहाय जोङो बेखौनो फोरमायदों जे मोनफ्रोमबो बर' गामिनि सुबुंफोरा लाइमोनफोरा जे जों मोनाबिलिनि माने मोसौ खाखांनायनि समनिफ्रायनो जे लामा दथा अबेबा सक गलायाव थायाबालासिनो गावनि न'आवनो थानानै गावनि फरायनांगौ समखौ फरायनायाव हगारनानै जे गोख्रों माने जोंनि समाज दानायाव बा जोंनि बिमा बिफाफ्राबो जोंनि समाजखौ गोख्रों थांखिखौ नोजोर बोनानै जोंनि धोरोमसालिफोराव बेफोर थासारिखौ सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि माखासे नेमखान्थि फान्डुलिपिखौ गोरायै बानायलायनानै बे सोदांलायनानै जोङो नेमखान्थिखौ मानिनानै जोंनि समाजखौ सुस्रांनायाव बयबो बाहागो लानांगौ होननानै जोंनि दख'रानिफ्राय खावलायनाय जादों। जों बांसिनै दा नुगासिनो दं गगामुग हालामाव बाइक सालायनानै बांसिनै एक्सिडेन्ट जानाया बारानिफ्राय बारा जागासिनो, बिनि सायाव मा राहा लागोन? दा बे जोंनि लाइमोनफ्रा जाखिनि दा जोंनि दख'रानि सिङाव दा जि बाइक सालायनायनि जे लिमिटआ बारा जादों। दा बेवहाय सानैसो सुबुं लाइमोनफोरा गावनि जिउखौबो फोजोबनानै लादों। दा जों बेखायनो लाइमोनफोरखौ जों बुंदों जे जोंनि फरायसाफोरखौ जों बुंदों जे गावनि लाइफआव जि फरायनाय सम बे फरायनाय समाव जे मबाइलखौ नागारनानै बा गावनि बिमा बिफानाव बाइक दाबिनानै बाइक लानानै गावनि जिउखौ खहा खालामस्लायस्लाय जे गावनि फरायनांगौआव समखौ गावनि फरायनायाव मुखुब खालामो, बेखौ जों लाइमोनफोरखौ जोंनि दख'रानिफ्राय खावलायनाय थाबाय। दिनै गगामुदख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जयरामपुर पन्चायतनि सिङाव थानाय गं7 बर' गामिफोरनि रायजोफोरखौ लानानै बेहाय ससियेल इक'नमिक डेभेलपमेन्टनि सायाव मोनसे एवारनेस प्रग्राम लानाय जादोंमोन। बेहायनो गोबां रायजोफोर नुजाफैनायजों लोगोसे बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां बेहाय खुंफुंनाय जादों। बेहाय रांखान्थि जौगानायनि थाखाय बर'फोरा माबायदि खामानि मावनांगोन होननानै बुङोब्ला जों नुगोन दिनैहाय सुबुं माहारिया आगानसे आगानै बारायनाय, आगानसे बारायब्लानो रांखान्थि नांगौ, बा सोलोंथाइ बिथिं बा गावनि जानाय लोंनाय गावनि ड्रेस गाननाय बायदि बिथिङावनो सोरगिदिं बिथिङावनो जोंनो रांखान्थि नांगौ जायो। बेनिखायनो जोङो रांखान्थिखौहाय माबोरैहाय सांग्रां खालामनांगौ बेखौ जों नायनांगोन। बेहाय जोङो बोसोराव बेसेबां रां खामायो, बेहायनो बेसेबां दोनथुमो आरो बेसेबां खरसा खालामो, जों बेनि सायाव गावखौनो गाव सांग्रां खालामनानै लानो नांगोन। जोंनि बर' न'खरफोराव नुयो सासे साख्रिआवला थायोब्ला गासैबो न'खरनि सोद्रोमाफ्रा बे साख्रि मावनायनि सायावनो सोनारजोबो, बेनि रां आरजिनायजोंनो खरसा खालामजोबनो नेयो। बेनिखायनो जोङो जुदि सासे साख्रि मावनाय थायोब्लाबो बिनि न'खरनि सोद्रोमाफ्रा गुबुनफ्राबो साख्रि नागिरनानै जुदि मोनोब्ला साख्रिखौ मोजां मावनांगौ, साख्रि नागिरनानै मोनाब्ला जोङो बिजनेस मावनांगोन। बिजनेसखौ जुदि मोजां मावोब्ला बेनिफ्राय जों गोबां
रांखान्थि मोननो हायो। मोजां आबादारि मावोब्ला जोङो आबादनिफ्राय रांखान्थि मोननो हायो। बायदिसिना बागान बा बायदिसिना जिब जुनार फिसिनायनिफ्राय जों रांखान्थि मोननो हायो। बेनिखायनो दिनै जों नुदों मा जोंनि गोबां बर' न'खरफोरा गोबां जेंना नुजादों, रांखान्थियारि जेंना। बे रांखान्थियारि जेंनाफोरखौ जोङो सुस्रांनो थाखाय गोबां जोंनि MA BA फरायनाय जायफोर जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ, बिथांमोना साख्रि नागिरनानै जुदि मोनाखैब्ला जोङो गुबुननि सायाव सोनाराबासिनो जोङो जायखिजाया बिथिङाव थांनानै ट्रेनिंफोर लानानै जुदि जोङो रांखान्थि आरजिनायनि मोनसे सर्स गावनो गायसननानै लायो आरो बे सर्स गायसननानै लानायनि गेजेरजों मोजां रांखान्थि आरजिनानै गावखौ सामलायलांनो हायोब्लानो जों रांखान्थि बिथिङाव जौगागोन होननानै बुंनो हायो। खुलुमबाय। दिनै आंनि पन्सायतआव फैनानै बर' फरायसा आफादा आंनि पन्सायतआव फैनानै मिटिं खालामनायखौ आं खोब गोजोननाय मोन्दों। बेबायदिखायनो आङो दाब दाब गुबुन गुबुन पन्सायतआव थांनानै जोंनि दुलाराय बर' सुबुं आफादखौ बेबायदिनो मिटिं खालामहैनानै समाज सोदांनानै थिग बेबायदिनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदिनो जोंनि समाज सिबियारिखौ मोजाङैनो सोदांलांनो हायो, आं बेखौनो आसा फारियो।